खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ समबारखालि फोसावजानाय एपीएससी आनजादनि फिथाइखौ लानानै सोमजिनाय दान्थे बिदान्थेयाव आनजादनि फिथाइ मोननानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि गेजेराव रंजानायनि दोहौ गोसारदोंमोन। नाथाय हरखाबनो मोनसे जर'खा फोसावजादोंमोन, जेराव माखासे बेले बेजेनि थाखाय बे जोबोद गोनांथार हादोरसा थाखोनि आनजादनि फिथाइखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन। मख'जाथावदि समबारखालि बेलासियाव फोसावजानाय आनजादनि फिथाइखौ मानो घन्टासेनि गेजेरावनो केन्सेल खालामनाय जादोंमोन। बेनि जाहोना बावैसो सोराङाव फैदों। लोगो लोगो आरोबाव गोदानै एपीएससीनि रिजाल्टखौ फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। सोरखारा लानाय बावैसो थिरांथा बादियै एपीएससीआव मरान मटक हारिनि थाखाय मोननै मासि थिखानाय जादोंमोन। नाथाय समबारखालि फोसावनाय फारिलाइयाव मरान हारिनि मोनसेबो बिजाथिनि मुं नुनो मोननाय जायाखै। गुबुन फारसेथिं बे फारिलाइयावनो मटक हारिनिबो मोनब्रै मासि होनाय जादोंमन। मरान हारिनि मोननै बिजाथिनि मुंफोर गैयामोन, जायनि जाहोनाव लोगो लोगोनो केन्सेल खालामनो गोनां जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। दायो गोदानै सोदांनाय फारिलाइयाव बे बाराव मरान हारिनि सानै बिजाथिनि मुंफोरखौ होनाय जाबाय। नाथाय समबारखालि मख'नाय मटक हारिनि सानै बिजाथिनि मुंफोरखौ बोखारनाय जादों। आरो मैया गोदानै एपीएससी आनजादनि फिथाइखौ फिन रोखायै फोसावनाय जायो। बेनि गेजेरावनो बर' हारिनिफ्राय सा 9 बिजाथिफ्रा उथ्रिसार जानो हादों एपीएससी आनजादाव। फारियै अमरज्योति बर', डेभिड दैमालु बसुमतारी, पिंकु बर', क्लिन्टन सोरगियारि, प्रसेनजित बसुमतारी, प्रिन्स टम हाज'वारि, हर्षजित बसुमतारी, ऋषिकेश बसुमतारी आरो मुसुखा ब्रह्म होनना मिथि मोनदों। बिटिसिआव जागायदों जानो गोनां विधानसभा बिसायख'थिनि दुंहाव बार। प्रमद बर'नि बारग' ओएसटी डक्टर सांग्रां ब्रह्मआ बीपीएफ दोलोआव खान्थि बादियै हेफाजाब होबाय एबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय। डक्टर सांग्रां ब्रह्मआ फैयै फैयै जोबथा बुब्लियाव डक्टर सांग्रां ब्रह्मनि टीमआ थोंजोङै बीपीएफ दोलोआव जयनिं जाबाय। बे समाव सिडली विधानसभा बिसायख'थिनि बारा 14 नं चिरां दुवार बियाबनिफ्राय जागायजेनबाय। बिटिसिनि इएम पानिराम ब्रह्मनि नुजाथिनायाव डक्टर सांग्रां ब्रह्मनि मददगिरिफ्रा थोंजोङै बीपीएफ दोलोआव जयनिं जाबाय। मिथिनो मोननाय जादों दि रुनिखाथियाव मैया सा 193 डक्टर सांग्रां ब्रह्मनि मददगिरिफ्रा बीपीएफ दोलोआव जयनिं जायो। गोदानै बीपीएफ दोलोआव जयनिं जानाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायनानै लादों बिटिसिनि इएम पानिराम ब्रह्म आरो चिरां जिल्ला बीपीएफनि आफादगिरि एमसिले जेम्स बसुमतारी बिथाङा। गुवाहाटीआव जानानै थांनाय बागुरुम्बा दोहौनि रांखौ दासिमबो मोसाखावरिफोरा मोनाखै। बेखौ लानानै गोबां जिंगा सिदों। नाथाय सोरखारनि फारसेनिफ्राय दासिम बेखौ माब्ला होनाय जागोन बेखौ रोखायै फोसावनाय जायाखै। आसा खालामो थाबैनो बागुरुम्बा दोहौआव मोसाखावनाय एबा मोसागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव थाबैनो जाहाथे आसाम सोरखारा रांखौ सोनानै होयो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। जेराव गोबाङानो हांखुर जानानै दं बे रांखौ माब्ला मोनगोन। जेराव गोबां सुबुंफ्रा थामहिनबा 10,000निबो बांसिन मोसाखावरिफ्रा बे बागुरुम्बा दोहौआव बाहागो लादोंमोन। नाथाय बिथांमोना दासिमबो रांखौ मोननो हायाखै। फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिया थाबैनो जानो हासिगौ। बिसायख'थि आय'गा दासिम बिसायख'थिनि खालारखौ फोसावनाय जायाखैब्लाबो मार्च दाननि गिबि सप्तायाव खालारखौ फोसावनो हागौ होननानै बिसायख'थि आय'गनि मोनसे सुलुङा मंगलबारखालि फोसावदों। मख'जाथावदि थांनाय सानखालि एबा मैया बिसायख'थि आय'गनि मोनसे गोनांथार हाबाफारि जानानै थांदोंमोन। गोबां राजखान्थि दोलोफोर जेरै आप थामहिनबा आम आदमी पार्टी, बीसीपी, कांग्रेस, एजीपी, एआईयूडीएफ, बीपीएफ आरो यूपीपीएल बायदि दोलोफोरजों जयैनो सावरायनाय जादोंमोन। आय'गनि सुलुंनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बांसिन राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थिखौ मोनसे खोन्दो एबा मोननै खोन्दोआव खुंफुंनांगौ होनना दाबि खालामदों। दोलोफोरा 15 एप्रिलनिफ्राय जागायनाय बैसागुनि सायाव नोजोर होनानै बिसायख'थिनि खालारखौ थि खालामनो थाखायबो खावलायदों होनना मिथि मोनदों। कांग्रेस दोलो नागारनाय भुपेन बरुवानि उननि थांखिया रोखा जाबाय। भुपेन बरुवाया 22 फेब्रुवारि खालाराव बीजेपी दोलोआव हाबगोन। समबारनि फुंबिलियाव हादोरसानि राजखान्थियाव मोनसे बेले बेजे सोमजिहोनानै बारग' आफादगिरि, गागि दैदेनगिरि आरो आसाम प्रदेश कंग्रेसनि बारग' एमएलए भुपेन बरुवाया कंग्रेस दोलोखौ नागारदोंमोन। बेनि हरखाब उनावनो कंग्रेस पार्टीनि गेजेराव दावराव दावसि सोमजिखांदोंमोन। गासैबो दैदेनगिरिफ्रा भुपेन बरुवानि न'आव थांनानै थासारिखौ बुजिनो नाजादोंमोन आरो भुपेन बरुवाखौ सोंथि दिखांदोंमोन। गौरव गगৈ आरो जितेन्द्र सिंहजों लोगोसे दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ बुजिहोनो नाजानायनि उनाव
भुपेन बरुवाया दासिमबो बिबान एंगाराखैमोनब्लाबो नाथाय जोबथारनायाव मंगलबारनि मोनायाव एबा मैया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भुपेन बरुवाखौ लोगो हमनायनि उनाव गासैबो जेंनाया सुस्रांजायो। मंगलबारनि मोनायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि गरमारायाव थानाय भुपेन बरुवानि न'आव थांनानै गोलाव सम सावरायो। सावरायनायनि जोबनायथिं गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भुपेन बरुवानि न'आव मोनसे खौरांगिरि मेल लानानै बिबुंथि लाखियो आरो भुपेन बरुवाखौ फैगौ 22 फेब्रुवारि खालाराव बिजेपि दोलोआव हाबगोन होनना मिथिमोनदों। इउपिपिएलनि एमसिएलए राकेश ब्रह्मनि हेंथायै अजद गोनां खौरां फोसावनायखौ लानानै तामुलपुराव एफआइआर थिसनदों। थांनाय माखासे सान सिगां इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि एबा मुसलपुर पिएफनि एमसिएलए राकेश ब्रह्मनि हेंथायै मानहानि आरो सोंखारिजाथाव भिडिअ खौरां फोसावनायनि अजदआव डिजिटेल खौरां पर्टेल प्रतिबिम्ब लाइभनि हेंथायै मैया तामुलपुराव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों। इउपिपिएल तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि उत्पल तालुकदार आरो गाहाय नेहाथारि बिजय चन्द्र बर'जों लोगोसे प्रदीप कलिताया होनाय एफआइआरआ मोखां बिजाबाव गोबां सावरायजादों। बलिउड सावथुन मुलुगनि फावखुंग्रि आलिया भाटआ ब्रिटिश एकाडेमी अफ फिल्म एन्ड टेलिभिजन आर्ट्स थामहिनबा बाफ्टा सावथुन बान्थानि 2022 नि थाखाय दिन्थिफुंगिरिफोरनि फारिलाइयाव सायख'जादों। आलिया भाटआ हादोरनाङारि हाथरखि सिलियन मर्फी केट हडसनजों लोगोसे जादों। ब्रिटिश एकाडेमिया मंगलबारखालि फोसावगिरिफोरनि आबुं सारिखौ फोसावदों। बे हाबाफारिखौ 22 फेब्रुवारि खालाराव लन्दननि साउथ बेंक सेन्टारनि रयेल फेस्टिभेल हलाव खुंफुंनाय जागोन। फावखुंगुर एलिना कमिंआ बे बोसोरनि एवार्ड नाइटखौ बानजायनो थाखाय साखाफारा जादों। आलिया भाट जाय लासै लासै गावनि ग्लबेल प्रफाइलखौ बांहोगासिनो थादों। प्रेजेन्टार्सनि फारिलाइयाव सोफादेरनानै आरोबाव मोनसे मख'जाथाव हादोरनाङारि नुजाथिनो हादों, जेराव बिथांजोआ ब्रायन क्रेस्टन, गिलियन एन्डारसन, ग्लेन क्ल'ज, पैट्रिक डिम्पसी, रिज आहमेद आरो सितारमीजों लोगोसे सावथुन दारिमिननि मोनसे गोलाव रस्टराव बाहागो लादों। बे फोरबोआव गोबां मुं सायख'जानाय सुबुंफोरा बान्था गथायगोन होनना मिजिंथिनाय जादों। फोसावनायजों लोगोसे फोसावजानाय मोनसे बिबुंथियाव बाफ्टाया बुङो दि साबसिन सावथुन आरो सोरजिलु आरिमुखौ दिन्थिफुंनो हानाय मोनसे गोहोम गोनां हानजाखौ बरायनो थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। बे फोरबोखौ लाइभ फोसावनाय जागोन आरो गोबां फोसावगिरिफोरनि गेजेरजों मुलुगनाङारि थाखोआव मोनहैगोन होननानैबो आफादा फोरमायदों। आसाम बिधानसभानि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै कंग्रेसनि दैदेनगिरि एबा एमपि प्रियंका गान्धीआ दिनै आसामाव सफैगोन। साननैनि दावबायनाय हाबाफारिनि गेजेरजों प्रियंका गान्धीआ मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम मेहेरगोनां बिसायख'थि सावरायमेलाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय प्रियंका गान्धीखौ कंग्रेस दोलोनि बिजाथि सायख'नाय कमिटिजों लोगोसे स्क्रिनिं कमिटिनि गाहाय बिबानबो होनाय जादों। बे बिबानखौ मोननायनि उनाव प्रियंका गान्धीआ गिबि खेबनि थाखाय आसामाव फैगोन। बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय बिजाथि सायख'नायाव मैखोम बिफाव लागोन। मिथिनो मोननाय जादों दि 19 फेब्रुवारि खालि एबा दिनै फुंनि 11:30 रिंगायाव प्रियंका गान्धीआ गुवाहाटीआव थानाय राजीव भवनाव जानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लागोन। राजीव भवनाव प्रियंका गान्धीआ फुंनि 11:30 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम बिसायख'थि कमिटिनि मेलाव बाहागो लागोन होनना मिथिमोनदों। बेनि उनाव बियो सानजौफु 12 रिंगायाव फिन मोनसे सुबुंगौमा हाबाफारियाव बाहागो लागोन। मोनाबिलिनि 5 रिंगा जानाय लोगो लोगो मोनाबिलिनि 9 रिंगासिम बिथाङा प्रदेश कंग्रेसनि मोन 35 जिल्ला कमिटिनि आफादगिरिफोरजों आलादायै लोगो हमगोन आरो सावरायगोन। मोनानि 9 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम प्रियंका गान्धीआ बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरजोंबो मोनसे मिटिंआव बाहागो लागोन। मोनानि समाव बियो गुवाहाटीआव थागोन। 19 फेब्रुवारिनि फुंबिलियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम प्रियंका गान्धीआ प्रदेश कंग्रेसनि मावफुं आफादगिरिफोरजों लोगो हमगोन। बेनि उनाव फुंनि 11 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम बिथाङा संसदनि सोद्रोमाफोरजों मोनसे मेलाव बाहागो लागोन। सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम बिथाङा कंग्रेसनि गुबुन गुबुन बिफाननि गाहाय आरो रांगिरि सोद्रोमाफोरजों लोगो हमगोन। बेनि उनाव सानजौफुनि 2:10 रिंगायाव राजीव भवननिफ्राय दिसपुरनि मानवेंद्र शर्मा चौकसिम दावबायगोन। मानवेंद्र शर्मा चौकआव बिथाङा बिसिसिनि आफादगिरि आरो एपिसिनि नेहाथारिजों लोगोसे 2:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम मोनसे मेलाव बाहागो लागोन। बेनि उनाव बेलासि 5:30 रिंगायाव गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय थोंजोङै दिल्लीयाव थांगोन।
मख'नो गोनांदि साननैनि दावबायनाय समाव प्रियंका गान्धीया राजीव भवन, मानवेंद्र शर्मा चौकआव मोनसेनि उनाव मोनसे बन्द दरजा जथुमफोराव बाहागो लागोन होनना मिथि मोनदों। बावैसो फोसावजानाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन थामहिनबा APSC नि आनजादाव धेमाजि जिल्लानि फारियै 3 फरायसाफोरा मासि आवग्रिनो हानानै जिल्लाखौ गोग्गानाय लाबोनो हादों। बेसोरनि गेजेराव रूपनगरनि वार्ड नम्बर 6 नि थागिबि डक्टर जगेन दास आरो जया सनवालनि फिसाजो बिदिशा दास। बिथांजोआ धेमाजि जिल्लानि जथाय सावस्रि सिबिथाय बिबानगिरि थामहिनबा बिथोनगिरिनि गागि सावस्रि मावख'गिरि डक्टर जगेन दासनि फिसाजो बिदिशाया 2014 मायथाइयाव फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हादोंमोन, जेराव APSC आव बिदिशा दासआ 31थि मासियाव आवग्रिनो हादों। बेबायदिनो 32थि रेंकआव जामुगुरि पानसालि ओनसोलनि बिष्णुपुर कलिता गामिनि थागिबि जयराम कलिता आरो मामनि कलितानि फिसाजो पम्पी कलिताया मोनफुंनो हादों 32थि रेंकआव। बेबायदिनो आरोबाव आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि आनजादाव पम्पीनि फिसाजो हेमप्रभा कलितायाबो 52थि मासि आवग्रिनो हादों, जायनि थाखाय धेमाजि जिल्लायाव बिथांमोना गोग्गानाय लाबोनो हादों। समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों बर' सावथुन मुलुगनि माखासे शुटिंआव सेबखांनाय सावगारि एबा भिडिअखौ लानानै माखासे बाथ्रा एबा नंखाय अजद गोनां बाथ्रा फोसावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय दासिमबो जाय आइजोआ फोसावदोंमोन बे आइजोआ दासिमबो बोखाराखै एबा डिलिट खालामाखै, जेराव सासे गुबुन हारिनि आइजोआ थांनाय जानुवारि दानावनो गनायजाथावै माखासे बाथ्रा बुंथिनायखौ गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानिफ्राय बोखारनो थाखाय खावलायदोंब्लाबो बिथांजोआ मानियाखै, जेराव दासिमबो बिथाङा डिलिट खालामाखै। जेराव बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दो सावथुननि माखासे हाथियार लानानै शुटिंआव लानाय सेबखांनाय माखासे सावगारिखौ लानानै अनजालि सरेन मुंनि सासे आइजोआ पस्ट खालामदोंमोन, जेराव बिथांजोआ गावनि पस्टआव लिरनानै मोनसे अजद गोनां बाथ्रा फोसावदोंमोन, जेराव बिथांजोआ बुंदोंमोन आसाम सोरखारा उदाङै हाथियार लानायखौ थाबैनो गोख्रों राहा लानांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै बिथाङा गावसोरनि रावाव लिरदोंमोन एबा गावसोरनि लेंगुवेजाव लिरदोंमोन। जेराव बिथांजोआ बबे जायगानि एबा बबे जिल्लानि मोजाङै मिथिनाय जायाखैब्लाबो बिथांजोआ धेमाजि जिल्लानि होनना मिथिनो मोनदों। नाथाय बिथांजोआ मानो मोनथिया हसिया बेबादि बाथ्रा बुंखो, मानो नंखाय बाथ्रा बुंनानै बेफोरबादि बानसावखो। आसा खालामो बर' सावथुन मुलुग फारसेनिफ्राय जाहाथे बिथांजोनि सायाव गोख्रों नोजोर होयो एबा जेराव बिथांजोनि पस्टआव फावखुंगुर लिंसार बसुमतारी, सुखबिर खारजि आरो फुजि बसुमतारीनि सावगारिखौ होफानानै पस्ट खालामनायखौ नुनो मोनदों, जेराव थाबैनो बिथांनि सायाव जाहाथे गोख्रों नोजोर होयो एबा थाबैनो एक्सन लायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बलिउडनि बयजोंबो मिथिजानाय कमेडियान फावखुंगुर राजपाल यादवखौ 16 फेब्रुवारि खालाराव जामिन होनाय जाबाय। 2018 मायथाइनि चेक बाउन्स केसनि थाखाय आयेननि नोजोराव थानाय फावखुंगुरखौ बिजिरसालिया फेब्रुवारिनि गिबि सप्तायाव रां होनायनि सर्तखौ आबुं खालामनो हायैनि थाखाय दिल्लीनि तिहार जोबथेसालियाव गावखौ गथायनो बिथोन होदोंमोन आरो बिथाङा जेलाव थानो गोनां जादोंमोन। फावखुंगुरा जामिननि थाखाय आरज गाबनायनि सिगां 11 सान जेलाव थानांदोंमोन। बिजिरसालिया बुङो दि अजद होग्रानि बेंक एकाउन्टआव 1.5 कोटी रां जमा होनायनि उनाव राजपाल यादवनि आयेनारि राहाया रोखा जाबाय। बिजिरसालिया आरोबाव बुंदों दि 9 कोटी रां मोनफिननो हायैनि थाखाय फावखुंगुरखौ जेबो रेहाय होनाय जानाय नङा। नाथाय सावथुन मुलुगनि गोबां सुबुंफोरनि राङारि मददनि उनाव समबारखालि राजपाल यादवखौ जामिन होनाय जायो। मख'नो गोनांदि आयेन बेरेखा दावहा सोलिबाय थानायनि उनावबो राजपाल यादवखौ दान्दिसेनि थाखाय जामिनाव हगारनाय जादों आरो एसे रेहाय मोननो हादों होननानै रिपर्टआव फोरमायनाय जादों। रिपर्टआव फोरमायबावनाय बादिब्ला बलिउड आरो देंखो मुलुगनि गोबां सेलेब्रिटिफोरा राजपालखौ हेफाजाब होदों होननानै फोरमायदों। फारियै सलमान खान, वरुण धवन, अजय देवगन, सनु सूद, गुरमीत चौधरी आरो रोजाबगिरि मिका सिंह बिथांमोना खैफोदनि समाव फावखुंगुरखौ हेफाजाब होदों। बेजों लोगोसे बिजिरसालियाव बिथांखौ 18 मार्चसिम हगारना होदों। बे जामिननि उनाव फावखुंगुरखौ साहसहांपुराव गावनि बियादैनि हाबायाव बाहागो लानो थाखाय गनायथि होनाय जादों। राजपाल यादवनि उखिला गोजौ बिजिरसालियाव मिथिहोयो दि फावखुंगुरा 1.5 कोटी रां जमा खालामबाय। बेनि अनगायैबो बिथांखौ पासपर्ट जमा होनो बिथोन होनाय जादों। बेनि उननि हियारिंआ फैगौ 18 मार्च खालाराव जागोन होनना मिथि मोनदों। फागुन दाननि गिबि बुधबार जागायनाय लोगो लोगोनो गोथां अख्रांनि सिङाव फागुन दानाव एबा इंराजिनि फेब्रुवारि आरो मार्च दाननि गेजेराव थागिबि मिसिं हारिनि सुबुंफोरा समायना रमायनायै आलि आइ लिगांखौ फालिनाय जादों।
बे जानो गोनां मिसिं सुबुं हारिनि फोरबोखौ गोबां जायगायाव फालिनायखौ नुनो मोननाय जागोन। बेबायदिनो दाकुवाकानानि आलिमुर दांदारायाव गंसे इंराजि बिजोंनि फरायसालिया बे फोरबोनि थाखाय लाहार फाहार खालामदों। 2020 मायथाइयाव गायसनजानाय निउ लाइफ एकाडेमिया गोदान जोलैनि फरायसाफोरखौ गावबा गावनि सुबुं फोरबोनि दोरोंफोरखौ बयनोबो दिन्थिनो एबा बुजिहोनो थाखाय आइलिगां बरायनाय हाबाफारिखौ फालिदों। फरायसालिनि गोरायुं कमल बरा गासै फोरोंगिरि मावफारिया फरायसा आरो दिथागिरिफोरनि हेफाजाबाव फरायसालियाव मोनसे समायनायै बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि फरायसालिनि लांगोना मोखाङाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरा गुमराग आरो सेलिया बायदि मोसानाय दिन्थिफुङो, जाय फरायसालिनि फोथारखौ समायना दिन्थिदों। सोलोंथाइजों लोगोसेनो आबादारि हारिनि जिउ गोनां ओनसोलारि फोरबोफोरजों बिसोरखौ सिनायथि होनाय। बे थांखिजों खुंजानाय दिनैनि लिंगान बरायनाय हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा बाहागो लादों। एयारक्राफ्ट एक्सिडेन्ट इनभेस्टिगेशन ब्यूरो थामहिनबा AAIBआ मंगलबारखालि बुंनाय बादिब्ला थांनाय दानाव महाराष्ट्रनि बारामतीयाव लियरजेट 45 बिरखंनि जाब्रबथायनि सायाव गुवारै आरो गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, जेराव बिरखं जाब्रबथाय आरो जाथायफोरनि नायबिजिरनाय नेम 2017 आरो ICAO Annex 13 आव मख'नाय हादोरनाङारि मानदान्दाखौ आबुङै मानिनानै सोलिफुदों। बिरखंनि जाब्रबथायखौ नायबिजिरग्रा एजेन्सिया बुंदों दि दुखुनांथाव बिरखंनि ककपटि भइस रेकर्डार CBR निफ्राय डाटा दिहुननो थाखाय जर'खा हेफाजाब होनाय जादों, जेराव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावार आरो गुबुन 4 सुबुंफोरा थांनाय 28 जानुवारि खालि बिरखंनि जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। बे जाब्रबथायनि समाव गंनैबो रेकर्डारआ गोबाव समसिम गोबां दुंहाव थासारिजों मोगा-मोगि जादोंमोन, जेराव अरजों खहा जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। AAIBनि बायदिब्ला L3 कम्युनिकेशनजों बानायजानाय डिजिटेल फ्लाइट डाटा रेकर्डार DFDR खौ बेनि फ्लाइट रेकर्डार लेबरेटरियाव जाफुंसारै डाउनल'ड खालामनाय जाबाय। हनीवेलजों बानायजानाय ककपिट भइस रेकर्डार CBR आ मोनसे आबुं टेकनिकेल आनजादजों मोगा-मोगि जागासिनो दं। डाटा मोनफिननो थाखाय जर'खा मददनि थाखाय दिहुनथाय रायजोनि गनायजानाय थान्दैनिफ्राय मदद खावलायनाय जादों होनना नायबिजिरसंनाय एजेन्सिफोरा फोरमायदों। कसुगावआव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। 27 नं माहारियारि राजा लामा कसुगावआव गिख्रंथाव जाब्रबथायजों गंसे टेंकि गारियाव अर खामदों। ड्राइभार आरो हेन्डीमेनआ सिङाव दंमोन आरो बिथांमोनखौ थैबाय होनना सन्देह खालामदों। अर खोमोरग्रा बिफाना गोख्रों राहा लादों। क'क्राझार फुकेराग्राम दतमानिफ्राय फैनानै अर खोमोरनानै थासारिखौ सुग्लायहोफैदों होनना मिथिमोनदों। जुदि जों मुलुगनाङारि राजखान्थिखौ नायो, अब्ला जों नुनो मोनगोन दि भारत हादरा गोख्रैनो जौगालांगासिनो दं आरो गासै बुहुमनि सिगाङाव गावनि गोहोखौ दिन्थिफुंगासिनो दं। पाकिस्तान, बांलादेश आरो चीन बायदि जारिमिनारि सुथुर हादोरफोरनि सिमानि साखाथियाव थानायनि उनावबो भारत हादरा गावनि गोहोखौ दिन्थिबाय थादों। नाथाय बुहुमनि माखासे हादोरफोर दं जाय जागायजेन्नायनिफ्रायनो भारतजों गसंथानानै हेफाजाब होबोदों। बेबादि मोनसे लोगोआरि हादोरा जादों रासिया। बावैसो सान सिगां भारत आरो रासियानि गेजेराव रैखाथि सोमोन्दोखौ लानानै थांनाय साननैसोआव मोजां खौरां फैदों। भारतआ बे बोसोराव रासियानिफ्राय S-400 एयार डिफेन्स सिस्टेमनि आद्रा थानाय 2 स्क्वाड्रनखौ मोनगोन। शुक्रबाराव मोननाय खौरांनि बायदिब्ला मोन्नैबो हादोरनि गेजेराव 288 सरफेस टु एयार मिसाइलफोर बायनायनि थाखाय मोनसे रादायाव सागान होनाय जादों। बे मिसाइलफोरनि रेन्जआ 40 निफ्राय लानानै 400 किल'मिटारसिम जागोन। डिफेन्स एक्विजिशन काउन्सिल DAC आ गुसुङै बुंनो थाङोब्ला रासियानिफ्राय S-400 आव बाहायजानाय 288 मिसाइलफोरखौ बायनायनि थाखाय एक्सेप्टेन्स अफ नेसेसिटी गोरोबथायाव मुंसाइ होदों आरो ग्रीन सिगनेल होदों। हादोरारि खौरां सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मिसाइल बायनायनि थाखाय 10,000 कौटि रां खरसा जागोन, जेराव S-400 मिसाइलनि गोख्रैथिखौ बुंनो थाङोब्ला रासियाजों दिहुनजानाय S-400 मिसाइलनि गोख्रैथिया 4.8 किल'मिटार सेकेन्ड एबा 14 मेक खारथाइ दं। बे मिसाइला अख्राङाव 30 किल'मिटार गोजौसिम सुथुरनि दावहारु जाहाज एबा फाइटार जेट, ड्रन आरो बेलिस्टिक मिसाइलफोरखौ फोजोबस्रांनो हानाय गोहो दं। अपारेशन सिन्दुराव S-400 नि मिसाइलनि बाहायनायखौ नुनो मोन्दोंमोन। जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव पाकिस्तानी उदखारिफ्रा सा 26 दावबायारिफोरखौ खास्रि-बिस्रि बुथारनायनि फिननायाव भारतआ अपारेशन सिन्दुरखौ जागायदोंमोन आरो पाकिस्ताननि हेंथायै बे अपारेशननि समाव भारतआ S-400 मिसाइलखौ बाहायदोंमोन। बै समनिफ्रायनो बेखौ हमदांनो हाबाय दि बे मिसाइला भारतनि रौनिया हान्जानि थाखाय बेसेबां गोनां।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।